ke bo re hani মন্ত্রী সিরজা খানকে বিন বাদে তোতে মন্ত্রী কতর করিবলে তিপ্রাসান বিসিংগতা হংkai आं साना नायो ताबो आं रेवती मोहन त्रिपुरा बिनि कारेक्टार आं जत्तनो सिउ बनो पाराव तामो हिनि रंजाक बनो बसिउ बिनि तै तामो बनो बसिउ मास्टर खाइप्रो तामो खालाय बनो जों जत्तनो सिउ हाइपन आं ससियेल मिडिया तै साया कारण बहानि साइ सालसाफोन अक्रांनाय नरक ताबो फानो सिसा सिदि हाइसि आं पाताल कुइनानो आं गोबां मान जाया सागा ताबो बो खमा सान्दि नरक रेवती मोहन बो सान्दि पाताल कुइना बो सान्दि हाय केले नरकले पारा महाबियाते हाइसि आ बिसंग स्पेशली पाताल कुइना तो लास्ट टाइम आं क्लियर साजांनो करबोगो तो नों माहाबनाने अनेक दाय किन्तु हाइपानो आं पारमिशन दिखा आंनि प्रेसिडेंट पारमिशन दो हाय केसि ननो आप्रो वाइसा संग्रिउ आ टाइम पनोसि नों ब्लॉग साकाव कावैसि ब्लॉगोसि ब प्रोग्राम खानानि आनि ओरो मंत्री बो तंगो एडिसिनि एमएलए बो ताबुक तंगो नों आनि को क्लियर खनादि हायसि करबोगो फाय ऑफिस बिसिंगो मीटिंग खलायनानि अमनले तुतिल बात खायदि पाराव थाङै खलायदि अम कायसा आं सानाय किन्तु ताबो गले नों पाराव फायना फानो नों खुसिया रोंदि हायसि नों अमरपुर क्रस सिंना नायग्रादि कारण अमरपुर नों महाबिया ब ताबो क्लियर महाबिया ब अमरपुर कारण अम सुं जतन साइबेका नों राजानो जत दिन नों खमा सानियासा नों हामनान लेता संदि ते कायसा लासिना नै नांगौ नों बाहायके ताबो 24 लोकसभा बोसानानै बागैता रेवती भाई ताबुक चिनि पाताल कुइना बर खनैयो से फाइट अफ जों जतन सिबले आगकता माइलिस आं दा काम खाना किन्तु बीजेपी नि बिसिंगो प्रॉब्लम कबंमा सिनि तिप्रासा के बुसिया बनो सिनि तिप्रासा के तक मासा वाग मासानि बागैसि कक बांलायो तामनि निनि नट थाइ जागासि कमानाय जों तिनि जदिनो जों गुड न्यूज जदिनो खोनाया हंकाय सिनि बुबाग्रा सिनि बागै तुबुया हंकाय नों अ हावो सै पुन हायके तक जायाकाय आनि बुमुबो बिशाल देबरमाया हायसि तिनि अ जागो दा परितुस आसुकजा बिन बुम परितुस ब जागा तंनो बिशाल ब जागा तंनो साइदे मानोबा पाब्लिकले बाथिंखो थांनायाव मंतांनि इशु सिनि ताखुग्र गोबां मा थांका आरबो वालाय रुखुआ गोबां मा वालाय रिया दा सिनि खमा खायदि अर थाइजा थाइनेले मासा सिनाय न आनि रियां फानो हिन्दी बुरु फानो हिन्दी नर खाता तैदि किन्तु अमहा सिनि त्रिपुरानि रियां अनेक काहाम बुरु बो हिन्दी काहाम न हाइपानो ऑफिशियल तो जों रियां न जों जतन सिनेव जाति तो जतनि न पांजी तंगो आनि बाबु तो देबरमा मा तो त्रिपुरा जाति से 22 ता पांजी तंगो रियांगो 11 ता तंगो सिनि देबरमा 8 ता जमाते अब तो हाके तंगो दो आबनो जों पांजी न साया ताबो रियां रखे ब्रु बरक न के जोंखे बरक हिनो जों बरक न हिनबेले जों अम जों जत बरक के सिनि रियां रखे तो ब्रु जों जत न ब्रु अमनो इनके जोंनो प्रॉब्लम खायने के बरनि खलायका ओ जारा मिजोराम आसाम तंनाय बरक से सिनि अरनि रियां बाय जोंनो प्रॉब्लम क्रिएट खलाय दिखा आं आफरो बार रनजित सारनि न नायखा आनि लगी रंनो साका कत रंनो संका रनजित सारनि बा काहामनो साबले आफरो बा ऑफिशियल तो रियां नो के रियां बा अकंनो बा आसाम तंगै मिजोराम तंगै बाइके बा टेक तो नांजानखा या अमनिते आं खमा साननाय आं लास्ट टाइम बो जतन रिक्वेस्ट खलायजाक जों निना आनि ताहिंदी इ आं एक्सेप्ट पाय गुरपाय मीन्स तमाबा बाक्सा गुरपाय हिंके लासि जागो दो एक्चुअली अम टोटली रंग सिफियाबा गुरपाय जों आगि ब्राह्म जोंनो साजां मानिके
ब्रह्म देश जों सिनि महाराजा रक जुद्ध खाइ पायै गुरुदेव नि जों माने पा याथेक जों खुलुमका सिनि बोबागरा आशीर्वाद नाव आफुरन जिमिं न गुरुनि पाइ रमानि याथेक रमानि बाइसे जोंनो गुरपाय अमुक खामकक ब्ले खामकक सि आनो जे अख्रा चाक्रा बाय साजांमानि इंगे बाक्सा के अबनो न अमुक खलाय तंखा माने गुरपाय देबरमा हिनि हाया जोंनो गुरपाय हिनि बसों हामजागो देबरमा हिनि हामजागो तिप्रासा हिनि बे हामजागो अबनि बागुनि सानाय जों सिनि तिप्रासा रक tok samasa wak samasa bai norok ta phaljak di thangnayo te kaisa da poritos ni digile busuk jora angkha angya ang saimeko ani korbuk subdivision ni ke kisa difference norok jotono saimano kisa difference no kintu ha bokha kaham sin korbuk subdivision borok sin tipra sorok pray 50 53,000 to sin oro borok tongo lukurok tongo 17 ta jati tong sin korbuk ni ang observe khayu जों नायो ब जागा तामो गे अ जागा चिनि बरं नके पुरा आकन साबले माना मुसुया बा 25,000 रां साब माना मुसुया सारा त्रिपुराओ से ब बीजेपी नि नेता आसुक रदि बनो मोखां नाय आं बनो हिनिया अंकाय बरक लेखा परिया दा पारानि बरक के पेटवा दे पारानि नेता रंके किसा अनएडुकेटेड दे तुमा हाँ ओमो साइमना चिनि तिप्रा मथानि के मोटामुटी जतनो एडुकेटेड पर्सन तो माने इंका के चिनि तिप्रा सरक जतनो लेखा परा गनां ताबुक आगिनि सीपीएम नि आमालनि टिप 6 रनाय चिनि तिप्रा साया ताबुक जतनो माध्यमिक पास 12 पास ग्रेजुएट एमए जतनो खलाइजाक दङ शिक्षित दङ ताम अंखा 4000 छारा त्रिपुराव अन्तदय बा निनि बीपीएल न रुजांनाय अमो कुटा फायो 25,000 खलाइनाय बरखे तमा खलायका जत मानाय हिने जे बीपीएल भाई अंत दैनो नाव प्रतिटी पंचायत रो चिनि एग्जांपल चिनि करबुक सब डिविजन 30 ता पंचायत दङ करबुक दुइटा वाइस खागै थांनायाबो ब्लक वाइस इंगे चिनि अरो 68 ता से फायो चिनि सारा पुराव 23 ता सब डिविजन 58 ता ब्लक दङ ब्लक न 4000 बाय बा खायगा बा 68 85 ले इंगे प्रति बीसीओ बस फाइनबा गनै कथामसे फाइसने ब्ले प्रतिटी चिनि एडीसी एरिया व सारा त्रिपुराव जतो से माना इनके बरके प्रचार खाइ दङ हाके जे बरक फरै दङ ता थांदि चिनि तिप्रा साराव न सिततै ता थांदि अ हा मान खांके साबनि बागेबा निनि बागे आनि बागे सिबिले सिनि पाटा सिसलिया हिनि साउ बीजेपी रो अब तो नरक सांबादिक रंग साइमान ब्ले फरे डीएफओ साइ रेखा इदा तो 2 नंबर हिनि दुब्लुकानि सागाब्ले आप्रो क्लियर सि मंगटांगो तासिंगो सामानि न आ मंगटांनि इशू हिंके बा बसि दुब्लुका ढिंगांके बा डीएम आरो जे सयरनाय बब दुब्लुके डीएम सिं खानाब्ले आरो तो ट्राइबल वेलफेयर नि जतनि सिकना तो पाटाव तो गे आरो मेन डीएफओ के बरंनि लेखा परि जायगा जात बरक सिग्नेचर खाहायसिब्ले बरक डीएम एसडीएम नि अंखा अबनि बागैनो सावो सिनि बरक न आलका बसंबो हारना सया नरक सिनि तिप्रा सारक जतन बुसिना नांना फाइल काने देखायना तामनि बा आं तो किसा कक मिक्स खाइसावो नरक जतन अमखादि तामनि हिनके बा सिनि त्रिपुरा चिकनसा ओ चिकन छाव जदिन बागनाले आंबो बागना मुसुंया हाइसे आनि त्रिपुरा न आं तिनिबो सानाय अम चिनि राजानि हासि अम हाइफानो चिनि एडिसिनो जों सिकुर खायनानि बागैसि थांताय अमनो अबनि बागैनो जों नायो जे अमनो बोबाग्राबो सेफ खायनानि नाय दङ चिन्तिफ्रा बसाइलो नाय फाइलो साइनो हाइननि बागैनो आं सानाय चिनि ताखु बुखु चिनि कुंथाय बारा नरक जे जागा ताबुक अ लाइभ चलि दंगो चिनि बोबाग्रानि बागै सुरिदि अर गोबांमा बुरा बुरिसो नुखा
गोबांमा क्लाइजाक अरन थुजाक अरन चाजाक साबनि बागैबा सिनि तिप्रासा कंथाइ बारानि बागैसि निनि आनि बागैसि सिनि थैनांनि सिनि सराय खनायनि बागैसि हा सराय खनाय बोलते ओ मुनि कथकबो ओंगो बाक्सा कंमा आनो कमेन्ट रक साव आं हाके रक संजाखा केबो किसालासु नों बोरै रक बुफुर रक नानायने हाके रक ता संगा आं अमले निउस तैबो सानायसै हाके रक संगा के आं लासि जाव ते आनो जेसमन कुइसन खायदे आं बोरै नानाय नाया बेस खायनायनि दं फार्स्ट अफ अल आं दफानि बागै सामु खायनाय इनके नानाय नाया हेने हाके के बयबो नगो इनके आं किसा आं ओपेन आं लासिया आं ते रंना सानाय बागै के आनो आम ते रंग संया के ना साव ते कायसा आगो आगिनि बतना बतंगानि इनकाय बुबाग्रा तो सिनि बागै 4 दिन काय दंखा माइ साया सोबानि बागै सायाबा सिनि तिप्रासा कंमा सायाबो दं फियाबा र गोबां मा दंबायो सोबानि बागै बिजेपि ताखुब रक हिंखाय नो तो बुखांके बरखे तंगलाक दरो ओ आईपीएफ खाने के तंगलाक देबा सीपीएम खाने के तंगलाक देबा जों जतो समा तंगनाय हायनि बागैनो थानसा हिनै बुबाग्रा रिंगो ओ थानसावनो जों ताबले फायसिदि बुबाग्रा साया देबा खायनाय जानि जात जे पार्टी खायने खाय जों तो सिकुर ब्ले मिजोराम थांनि मेघालय थांदि अरुणाचल थांदि जतो जागोन सेफ दङ सिनि त्रिपुरा कायसे सेफ करै ता बंनो थांदि वानसा मासा बायनो नर थांइ कक सारि अरनि जे तंनाय आं दा परितुस्त्रनो सानाय थांइ सोंला ब बुजागे हंकाय आनि बुंबो बिसालिया हायसे थाने नों कायसानो किसा कक थाइसानो देरादि बरक बाय बरक 10 फाइननो बुनायसै हा हायनि बागैनो सिनि सिकुर नांगौ जागा जों वायलेंस नाया आनि बुबाग्रा सिनि बुबाग्रा वायलेंस नाया सिनि तिप्रासानि मानथाय सिनि सुकथाय बर जों ना मान खांके जों तामो मा खाय अम बुबाग्रा जे अर्डर जों बननो खायनो हायसै आं ताबुकबो सानाय आनि सिनि तिप्रासा लिडार रकनो ताबुकबो अ मारफतिनो सानाय आं आनो चाया फानो सातों पब्लिक नि ननो चंगिर हरका मीन्स न पब्लिक न नायनेसि आनि एमले फानो हिंतों आनि एमडीसी आनि सीएम आनि ईएम फानो किसका फैनाय बरक न आमनि बागैनो आं सानाय एमले बेबे कक सानाय निनि मंत्री एमडीसी बेबे कक सानाय इंक्लूडिंग राजा हाँ लोकली मंत्री बरक